तो जोंनि सनितपुरनि गासैबो इउटिउबारफ्रा जोंनि लोगोआवनो दंजोबो आरोना एकदम नायलाय मोनबाय आरो मस्ला आंजों हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसेबाव बरायफिनना लानाय जाबाय स' माने आंहा दिनै माने नै देहाया एसेबां थिग नङा आरोना गाइस दिनै आं मा खालामगोन नोंथांमोननो देखायनोसै दिनै भिडिअआ बेनो आरोना गाइस स' माने आं दा फार्स्ट टाइम माने जोंहा नै बिथांखौ आङो सेन्टारावहा दोनना फैगोन आरोना बे टेस्टआव थांगोन गाइस देहा थिग नङाना ओंखायनो माने मुलि एसे लाना फैनांगौ आरोना लामानिफ्राय लाना फैसिगोन आरो लोगोसे जोंहा लकेल बय बिथांनि माने दिनै केक हागोन आरोना 1K जानायनि थाखाय बेयावबो थांनांगौ स' लिंहरदों आरोना स' थांनाय जायोना जाया बेखौ नायना लानोसै थांनाय जाबा नोंथांमोना नुगोन आरोना दिनै माने सानसेयाव आं मा खालामो नोंथांमोननो देखायनो सानबाय आरोना गाइस स' बिदिबा भिडिअखौ आं जागायलांसै आरोना गाइस बेग जुगार खालामबाय आरो स' मोनसे मिनिथावना आरोना गाइस नोंथांमोना मिनिगोन आरोना आं नुबा स' माने आङो नै जोंहा आब'नि सेन्देलसो गाननानै फैदो आंनि सेन्देल स' मिनिनो हादे नोंथांमोना गाइस दायो जों रेडि जाबाय जाबायना जुबिन थांसै बा गाइस थांबाय थांसै ओमफ्राय डाइरेक्ट लोगो मोनगोन नोंथांमोन थेलामाराव आरोना गाइस स' लोगोफोर दायो जोङो बेलाय बेयाव मोनफैबाय थाव डिपियावहाय थेलामारावहाय स' थाव सोना लानोसैसो बेनि उनावहाय दोननानै आङो डाइरेक्ट माने लकेल बय मोननो थांगोन आरोना नोंथांमोनखौ लोगो मोनो नोंथांमोननो देखायसिगोन आरोना गाइस स' बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ ओइ बाय बाय दावा एसे लानांगौ आरोना लाग्रा हैनोसै ओमफ्राय बिनि उनावहाय माने बिदिनो थामनाबो बेनिफ्रायनो थांसिगोन ना स' लोगोफोर आं दा बेवहाय दावाइखौ लाखांबाय ओमफ्राय दायो नेबाय थादों आङो बिदिनो मोनखा आरोना बिसोरबो फैगोन जों लोगोसे थांसिगोन आरोना जमै नायग्रोनोसै बिसोर सोर फैयो नेबाय थादों आङो दा बिथांमोनखौ लोगो मोननानै जमायै थां बिदिनखौ लोगो मोनबाय ओमफ्राय आरो सासे दङ नै जोंहा आदा सासे आरो सानै फैगासिनो दा जोङो लोगोसे थांसै ओमफ्राय जोङो माहायाव थांगोन माने जोङो दा लकेल बयनि जा माने 1K साबसक्राइबार जानाय बेवहाय माने बियो सेलेब्रेट मोनसे लादों आरोना स' गाइस बेयावनो जोंखौ लिंहरदों स' जोङो जमा जानानै थेलामारावहाय थांसै आरोना दा गाइस स' बेलाय सानैया मोनफैबाय बिथिं जाबाय बिदुं ब्लग्स आरो दिसान सोमब्रानि ब्लग्स स' सिनाय मोनखायो गासैबो मारै खबर मोजां खुलुमबाय रायजोफोर मट' आरोना नै जोंबा जों थांबाय थानोसै गाइस नोंथांमोना नायबानो जाबाय स' गाइस फाइनेलि जों दा लकेसनाव मोनफैबाय ओरैजाय माने एकदम जानाय लोंनायसो बानायगासिनो आरोना जोंनिया स' दायो माने सोर दं आं नोंथांमोननो देखायाखै दसे थानासो देखायगोन आरोना गाइस दायो माने केक हानोसै आरोना गाइस दा केकखौ हानो जोंहा माने एकदम ब्रह्मपुत्रनि जिङाव आरोना गाइस दायो नै एकदम प्लेसा ओरैबायदि मस आरोना गाइस माने माबोरै थामाम मोजांखा आरोना गाइस स' माने बेवहायनो माने केकखौ हागोन आरोना गाइस थ' जोंनि सनितपुरनि गासैबो इउटिउबारफ्रा जोंनि लोगोआवनो दंजोबो आरोना गाइस नोंथांमोना नायबानो जाबाय स' बिदिबा नोंथांमोननो देखायनोसै माबोरै केकखौ हायो फाइनली अभी केक काटने वाले हैं हम लोग जो दोस्त है सब लोग भी रेडी हो गया है और जो केक है आप लोग देख सकते हैं ये जो केक है नया केक है इधर देख सकते हैं और इधर में है अभी इसका मीनिंग बताऊंगा इसको क्यों लेके आया इसको क्यों केक बनाया जो दोस्त लोग है उसको मैं विटामिन और प्रोटीन खिलाऊंगा आज ऐसा चीज नहीं खिलाऊंगा कि पेट खराब हो जाएगा इसलिए ये चीज लेके आया है और आप लोग देखते रहेगा अभी काटने वाला है कि नहीं How does it? अबे देखने को मिलेगा देखते रहे कुछ भी नहीं बोले केला इधर ब्रो केला इधर विटामिन खिलाएगा केला फाइनली केक हाबाय आरो अलमोस्ट आरोना गाइस केकआ माने स' माने ओरैबायदि थखा होबाय दा बेखौ एसे
दैयाव थुप्लायनाय जागोन आरो बेखौ बुरुमाव खारगोन दा दसबारा गाइस देखिए हम लोग को सरप्राइज देने वाला है ना क्या बोल रहे हैं तो चलो यार आँखा बंद करो सरप्राइज फेर पागल भाई ये क्या हो रहा है 1K स्पेशल शामिल हो रहा है अरे भाई जांघा पेन दामी ना मा एकदम मस्ती खालामबाय गाइस स' गाइस दायो माने एकदम केक सेक हाजोब्बाय स' माने बेनि थाखाय माने 1K जाबाय आरोना लकेल बय बिथाङानो जाबाय लकेल बय स' नोंथांमोननो देखायगोन होनना बुंदोंमोन दायो देखायबाय आरोना गाइस स' माबोरै मोनदों 1K जानानै एसे खोन्थाना होदों आं चेनेलाव नोंथांखौ आंनि बे इनभाइट खालामनायाव फैनायखाय धन्यबाद थेंक इउ उनावहा जन्थ' 1K आं सानाखैमोन जे एसेबां थाबनो 1K जागोन नाथाय आंनि जन्थ' टीम ग्रुप आरो फेमिलि सब लोगो नांनानै आंखौ 1K खालामबाय बिनिखाय जोबोद गोजोननाय नांदों दिनै बरिया नायनानै मादि मोनखौ कमेन्टआव बुंबानो जाबाय जोंनि जन्थ' पार्टि खालामनाय स्टाइल मादि नांखौ बुंबानो बरिया स' गाइस नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ स' ब्र थेंक इउ स' माच माने 1K जानो थाखाय बिराद गोजोननाय मोनदों जोंबो स' बेबायदिनो आरोबो दावगालांबाय थानो हाथों आरो गाइस बेखिनियानो आरोना थ' दायो माने जोंहा आरो एकदम जानाय लोंनाय बानायदों आरोना ब्र'आ स' माने बेनि थाखाय एकदम गोजोननाय थादों थ' जानानै थांसिगोन आरोना गाइस नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअ दायो आं माने इन्ट्र' होनो नागिरदों माने दायो बेवहाय लकेल बयनि सेलेब्रेट खालामनो फैनायावहाय सोरखौ लोगो मोनखो नोंथांमोननो देखायनो सानदों आं स' फार्स्टआवनो नै जोंहा दङ हेलौ स' माने आं आरो मोनसे खोथा बुंनो नागिरदों आरोना गाइस बे गस्लाखौ आं बिदि ब्लगाव नुदों माने बिनि गार्लफ्रेन्डआ होदों आरोना 1K जानायनि आरोना सारप्राइज होदों गाइस स' आरो बिथिं दङ नै जोंहा डान्सार खासे दङ नै सासे डान्सार आरो नै बहुत गोबावनि उनाव लोगो मोनदों नर्थ इस्ट फेलकन बिथांजों दिनैसो लोगो मोननाय जादों आरोना गाइस स' माबोरै खबरा एसे बुंनो हादो मोजाङानो एकदम स' आरो जोंहा सोर सोर दं गासैखौबो देखायगोन आरोना बिथिं नै बिदुं ब्लग आरो उनथिंजायबो दं जोंहा केमेरामेन आरो बिथिं साबस्क्राइब खालामना हो गाइस थ' थेंक इउ जिब्लाव जोबना हो मावजि ब्लग चेनेलखौ 1K बानायना हो थाबैनो 1K थेंक इउ स' माच स' बिथांनिखौथ' गासैबो मोनथिखायो नर्थ इस्ट फेलकन नोंथांमोनाथ' आंनिख्रुइ बहुत मानसियानो सिनायोमोन आरोना गाइस स' नोंथांमोना अनलांबाय थाबानो जाबाय गासैबो माने जों बर'थ' बर' स' बियो हिन्दी रावजों बानायो आरोना स' जोंनिया बर' थेवब्लाबो गाने गासैनिखौबो नायनांगौ आरोना गासै माने बर' जा हिन्दी जा एसामिस जा गासैनिखौबो नायनो हानांगौ बेनि थाखाय नोंथांमोना सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय आरोना गाइस सनितपुराव एसेबां इउटुबार मोजां गैया ओंखायनो माने जोङो दावगालांनो सानदों आरोना गाइस नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो लकेल बय बिथांसिम रोजा रोजा साबायखर आरोना गाइस माने बिथाङा ओरैबायदि मोजां एरेन्जमेन्ट खालामदों स' 1Kनि थाखायनो स' आरो बेबायदिनो आरोबा माने गासिबो अनलांबाय था बिथांनि चेनेला माने ग्र' जालांबाय थानो हाथों आरोना गाइस भिडिअ माने आदामोना मा खालामगोन आं मोनथिया थिंजा बाइकफोरखौ एकदम बायनावहाय सिरियाल खालामबाय थादों स्टान्ट खालामगोन खोमा आंबो मोनथिया आरोना गाइस स' नोंथांमोना नायलांबाय थाबाय बाइकनि बिखय आं एसेबां मोनथिया बेबायदि मा खालामो माने एकदम नायबानो जाबाय आरोना नोंथांमोना आं देखायनो हानायखिनिखौ देखायसिगोन गाइस भुल गाड़ी आरपीएम नौ दे আগতে মাৰি উঠিলে কি বে এইটো গুচি গ'লে হয় लोगोफोर रेडि जाजोब्बाय गाइस संनाय खुरनायफ्रा गासिबो रेडि जाजोब्बाय ओमफ्राय ओरैजाय जानो लागै रेडि नै गासिबो जिरायना दं स' गाइस जोंनि एबार जानाया नै जों दायो जाना लानोसै स' रेडि जाबाय
स' गाइस दायो मोनाबिलिबो जाबाय दायो जानाय लोंनायबो जाजोब्बाय स' नोंथांमोननो जानाय लोंनायखौ देखायसै माने ओरैबायदि मोजां एरेन्जमेन्ट खालामदो जोंहा लकेल बय बिथाङा स' थेंक इउ स' माच लकेल बय स' बिदिनो नोंथाङा जौगालांबाय थानो हाथो गासैबो अनबाय थानो हाथो आरो जोंखौबो अनलांबाय था लोगोसे थांबाय थागोन स' गाइस आरो मा बुंबावनो आरोना भिडिअआ बिराद गोलाव जाबाय स' माने गासैखौबो बिदाय होसिगोन आरोना दायो आङो थ' बिदिबा गासैखौबो बाय बाय होनसै आरोना गाइस बाय बाय स' माच आरोना बहुत मोजां नांबाय थ' फाइनालि बिराद मोजां नांबाय जों बिदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन आरोना गाइस आरो बिदिनो जौगालांबाय थागोन थ' आरो 10K फैगोन 20K 50K फैबाय थागोन आरोना गाइस थ' बिदिनो नुलांबाय थागोन नोंथांमोना थ' बिदिबा भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना गाइस थ' बाय बाय